H.B. Enterprise मुंनि गोदानै मोब्लिबारि आगुनि मुवाफोरनि गला बेखेवदों। क'क्राझार सहरनि साहा फारसे थानाय बालाजान थिनालि पुलिस चेक पोस्ट साखाथिनि बालाजान थिनालि बाजार जेडी रोड नि सानजा साखाथियाव थानाय महालक्ष्मी स्वीट्स साहा गलानि नांजाबनायाव फालांगिरि हेमन्त बसुमतारिया गोदानै गंसे H.B. Enterprise मुंजों न'आव बाहायग्रा इलेक्ट्रनिक मुवा बेसादफोरनि गला बेखेवदों। न'आव बाहायग्रा इलेक्ट्रनिकनि बेसादफोरखौ दिनैनिफ्राय बालाजान थिनालि बाजारनि H.B. Enterprise गलायावबो मोननो हासिगोन। हेमन्त बसुमतारिनि गोदानै बेखेवनाय बे H.B. Enterprise गलायाव इलेक्ट्रनिकनि न'आव बाहायग्रा जेरै सिमनि मिक्सार ग्राइन्डार, किन फिल्टार, बेटारि, इनभार्टार, रेफ्रिजारेटर, माइक्र'वेव, टीवी, वाशिं मेसिन, राइस कुकार, फेन, एयार कन्डिशनार बायदि बायदि मुवाफोरखौ गोसो बायदि मोननो हागोन। बेजों लोगोसेनो फैगौ क्रिसमासनि आरो गोदान बोसोरनि मुङाव 10-15% अफारजों खम बेसेनावनो मोननो हानायनि खाबुजों लोगोसे होम डिलिभारि आरो खम बिबांनि डाउन पेमेन्ट होनानै जायखिजाया मुवाखौ EMI आवबो लानो हानायनि खाबु दं होननानै मिथियो H.B. Enterpriseनि बिगोमा हेमन्त बसुमतारिजों लोगोसे सामलायगिरिया साखाथि फाखाथि थानाय न'फोरनोबो होम डिलिभारि एबा जायखिजाया सुजुगनि थाखाय 7099532011 जानबुं अनजिमायाव फोनांजाब लानो हागोन होननानै फोरमायदों। দোকানৰ নাম হ'ল আমাৰ H.B. Enterprise। এইটো হ'ল বালাজান থিনালি পুলিচ চেকপোষ্ট ওচৰত মহালক্ষ্মী হোটেলৰ ওচৰত। এইটো মই পাব্লিকবিলাকৰ কাৰণে ইয়াত কোনো তেনেকুৱা দোকান নাই, এইটো কাৰণে পাব্লিকৰ সুবিধাৰ কাৰণে এইবোৰ দোকানটো খোলা হৈছে। এতিয়া আমাক পাব্লিকবিলাকত হেল্প লাগে, আপোনালোকে পাব্লিকবিলাক হেল্প কৰিলেহে মোৰ দোকানটো জীয়াই থাকিব। এইটো কাৰণে মই ইয়াত আপোনাৰ পাব্লিকবিলাকৰ কাৰণে মই সুবিধাৰ কাৰণে ইয়াত টিভি, ফ্ৰিজ আৰু কিটচেনত বস্তু যেনেকৈ চিমনি ইয়াত পাব, আপোনালোকে AC-ও পাব আৰু চ'লাৰ, ইয়াত ইনভাৰ্টাৰ পাব, বাকী পানী ফিল্টাৰ এইবোৰ বস্তু গোটেইখিনি ইলেক্ট্ৰনিক আইটেমবোৰ পাব। আৰু কিছুমান মই গিফ্ট আইটেমেও ইয়াত উঠাই থৈ দিম। আৰু এতিয়া নতুন বছৰ আহি আছে ডাঙৰীয়া, খ্ৰীষ্টমাছ আহি আছে, নতুন বছৰ আহি আছে, কিবা ডিছকাউণ্ট হিচাপে আপোনালোকে প্ৰথমবাৰৰ বাবে দিব নেকি? এইটো মই এই ডিচেম্বৰ মাহটোত গোটেইখিনি ডিছকাউণ্ট দি দিম পাব্লিকৰ সুবিধাৰ কাৰণে, আৰু খ্ৰীষ্টমাছৰ কাৰণে মই এইটো ডিছকাউণ্ট দি দিম। আৰু কিবা যোগাযোগৰ ব্যৱস্থা আছে নেকি ডাঙৰীয়া আপোনাৰ? যোগাযোগ মোৰ তাতে বেনাৰতে কণ্টেক্ট নাম্বাৰ কৰা আছে, কণ্টেক্ট নাম্বাৰ দিয়া আছে। ইয়াত ফোন কৰিলে মোক পাই যাব। আৰু কণ্টেক্ট নাম্বাৰখন কওকচোন দাদা। কণ্টেক্ট নাম্বাৰ নতুনকৈ বনোৱা কনচেপ্টটো হ'ল ইয়াত তেনেকুৱা দোকান নাই। পাব্লিকবিলাক কোকৰাঝাৰত গৈ পেলাই বস্তুবোৰ কিনিব লগা হয়। ইয়াত অনা লোৱা গাড়ী ভাড়াবোৰ এক্সট্ৰাকৈ লাগি যায়। এইটো কাৰণে আমি এইটো চিন্তা কৰি পেলাই ইয়াত ওচৰতে পাব্লিকৰ সুবিধাৰ কাৰণে এইটো খুলি দিয়া হৈছে। আৰু এই অঞ্চলৰ সুবিধাৰ বাবে আপোনালোকে আজি হয় হয়, এইটো পাব্লিকৰ সুবিধাৰ কাৰণে, এই অঞ্চলৰ সুবিধাৰ কাৰণে এইটো খুলি দিয়া হৈছে। কাষ্টমাৰবিলাকৰ কাৰণে চবেইতো একেবাৰতে পইচা দি কিনিব নোৱাৰে, এইটো কাৰণে মই কাষ্টমাৰবিলাকৰ সুযোগ সুবিধাৰ কাৰণে মই কম ডাউন পে'মেণ্ট দি পেলাই EMI চিষ্টেম এইবোৰ দিয়া হৈছে। যি কাষ্টমাৰবিলাক একেবাৰে টকা দি কিনিব নোৱাৰিব, এওঁলোকে কিবা এটা এমাউণ্ট ডাউন পে'মেণ্ট দি পেলাই EMI চিষ্টেমত পাব পাৰিব। কি আহ্বান জনাব এই বালাজান চিনিয়ালী অঞ্চলৰ ৰাইজসকলৰ বাবে? আহ্বানটো প্ৰথম ব্যৱসায়ী নামিল, আহ্বানটো হ'ল মই যাতে বালাজান থিনালিৰ মানুহ লোকেলবিলাক বা বাহিৰত মানুহবিলাকো ইয়াত আহি পেলাই মোক যাতে মোৰ দোকানৰ পৰাই মালবোৰ লৈ মোক অলপ হেল্প কৰে, য'ত আপোনালোকে এতিয়া টাউনত যাব নালাগে, কোকৰাঝাৰ টাউনলৈকে যাব নালাগিব।
কক্ৰাঝাৰ টাউনত যি বস্তু কিনি পায় মোৰ ইয়াতেও পাব, কম দামতে পাব, সেইখিনি আৰু। गलानि मुङा जाहैबाय H.B. एन्टारप्राइज। बियो थिनालि नैबे सारियालि खाथियावनो चेक पस्टनि माबायावनो आरोना खाथियावनो बेयाव फैनानै लांफैनो हागोन। बिदिनो बेहाय गलायावहाय मोननाय जायो फ्रिज, एसि, वाशिं मेसिन, बिदि माने नांगौ जेसेबां इलेक्ट्रनिक्सनि बुस्थु, किचेनाव बाहायनाय सिमनि, गिजार, बेफोरखौ गासिबो मोननाय जाजोबगोन आरो बेहाय। इलेक्ट्रनिक सामग्रिफोरखौ गासिबो मोननाय जायो। जुदि गोदान बोसोर ख्रिस्टमास फैगासिनो दङ, बेफोरनिबो अफार दङ नामा नोंथांनि बे दखानाव? औ, बेयो डिसेम्बरसोआव बेखौ माने अफारखौ बेयाव होगोन आरोना, जोंनियावहाय डिसकाउन्ट मानाय जागोन आरो। डिसकाउन्टआ बिदिनो 10 to 15 बेयाव आरो। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बायनो गोसो जायो? औ, माने आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो होनो जे माने जाहाथे टाउनाव थांनानै थिनालिनि बयबो माने टाउनाव थांनानै बिदि बायहैलायना, माने बेयावनो मोनजोबगोन आरो। गावसोर जेसिबां माने मा नांगौ बेयाव फैनानै लांफैनो हागोन आरो, खाथियावनो मोननाय जाहैबाय। बयनिबो थाखाय सुबिदानि थाखाय बेखौ खुलिनाय जादों आरो बे गलाखौहाय। जगाजग खालामनायनि माबाफोर बेबस्था दङ नामा? औ, जगाजग खालामनायनि थाखाय बेनारावहायनो माने कन्टेक्ट नाम्बार होनाय जादों आरो ना। बे कन्टेक्ट नाम्बारावहाय फन खालामोबानो माने मोनगोन आरो बेखौ। कन्टेक्ट नाम्बारा 7099532011। बेनो। आं कन्टेक्ट नाम्बारखौ खनसे बुंफिननि 7099532011। नोंथांमोनहा बेहाय जगाजग खालामनो हागोन आरो ना। नांगौ बेसादफोरखौ जों हैनाय जागोन आरो न'सिमबो लांनानै हैनो। हम डिलिभारि सिस्टेम खाथिबाथ' माने हैनाय जागोन आरो ना। औ, मोनसे माबा मा होनो, जाय जेनेबा खनसेनो फैसा होनानै लांजोबनो हाया नालाय, बिनि थाखाय डाउन पेमेन्ट होनानै एसे खमावनो डाउन पेमेन्ट होनानै EMI सिस्टेम खालामनाय जादों आरो बेहाय। औ, EMI सिस्टेमावबो लांफैनो हागोन आरो बयबो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।